Bodoland Tiger YouTube channel आं थनजिब्राम फिन नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय। सोरबाफोर जुदि आंनि Bodoland Tiger YouTube चैनलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। दिनैनि भिडिअआ जाहैबाय रानु mandol जाय जाहैबाय गंसे फिसा रेल स्टेशननिफ्राय दा बलिउडनि सुपारस्टार सिंगार जाहैबाय। खम समनि गेजेरावनो सासे सेंग्राया रानु mandolआ जेब्ला स्टेशनाव मेथाइ रोजाबदोंमोन अब्ला बिथांनि भिडिअखौ ससियेल मिडियायाव होदोंमोन आरो बे भिडिअआ जोबोर भाइरेल जादोंमन। बे भाइरेल जानाय उनावनो बलिउडनि सुपारस्टार सिंगारफोरा बिथांनि मेथाइखौ नुबाय, नुनायनि उनाव जोबोर मोजां मोनबाय। मोजां मोननायनि उनाव सनी टिभिनि मोनसे रियेलिटी श'आव बिथांखौ लिंहरबाय, बिथांखौ मोनसे गान रोजाबनो होबाय। हिमेश्री सैमाया बिथांनि जा गान रोजाबनाय बेखौ जोबोर मोजां मोनबाय। मोजां मोननानै बिथाङा रायजोनि गेजेराव मोनसे प्रमिस लादोंमोन जे रानु mandolखौ बलिउडनि मोनसे फिल्म अर्थात गावनि जा फिल्म हेपी हार्डी एंड हिर होननाय जा फिल्म, बे फिल्माव मेथाइ रोजाबनो थाखाय बिथांनो अफार होदोंमोन आरो रानु mandolआबो बेखौ एक्सेप्ट खालामनानै लादोंमोन। बेनि उनाव बे मेथाइआ रेकर्डिं जाबाय। रेकर्डिं जानायनि उनाव जोबोर फेमास जाबाय। बेनिखायनो जोङो सोरबाफोर जुदि गोरिब दुखिया होननानै रावबो साननानै न' सिङाव जिरायना थानो नाङा। गावनि टेलेन्टखौ अरायसम दिन्थिनो नाजा। बुहुमाव जुदि नाजायोब्ला, जुदि खाफालाव दङब्ला हायिनि जेबो खामानि गैया। जेब्लानोखि नोंथाङा बेखौ नाजाबाय थागोन। जुदि स्टप खालामोब्ला बे ओरैनो गोमालांगोन। नोंथाङा नाथाय जिउ थाजासिम नाजाबाय था, अब्ला जायखिजाया खामानिखौनो जेबो हायिनि बाथ्रा गैया। जेरैबायदि रानु mandolआ गंसे रेल स्टेशनाव मेथाइ रोजाबोमोन, गान रोजाबोमोन। रोजाबनायनि उनाव रायजोफोरा सोरबा मोजां मोननानै बिस्कुट, सोरबा ओंखाम, सोरबा फैसा होयोमोन। बेजोंनो न'खर सोलियोमोन। जोबोर गाज्रि जिनाय सारि गाननानै थायोमोन। दा नाथाय रानु mandolखौ नाय, बांलादेशनिफ्रायबो मेथाइ रोजाबनो थाखाय अफार फैदों आरो दाबां 3 सलमान खाननि जा भिडिअ, जा फिल्म दाबां 3 फैगासिनो दङ, बेयावबो रानु mandolआ मेथाइ रोजाबनो थाखाय अफार मोनगोन। गोबां फरायसालिफोराव बिथांखौ बरायदों, गोबां जायगाफोराव बरायदों, जोबोर फेमास जाबाय। जोंनि बर'फोरनि गेजेरावबो सोरबाफोर जुदि बिदि टेलेन्ट गोनां गथ'फोर दङब्ला जों बिथांमोनखौ लाना फैनाया मोजां आरो जोंनि बर'नि गेजेराव नार्भास खालामो। नाथाय आङो गुरैयै खावलायो, जोंखौनो गोबां नार्भास खालामो जे नोंनि बुंनाया जाया, नों रोङा, नों बर' भाषा मोजां रोङा, नों एसामिस राव मोजां रोङा, नों बुंनाङा, नोंनि इउटिउब चेनेलखौ बन्द खालाम। अकल आंखौल' नङा, गोबां इउटिउबारफोरखौनो बिदि बुङो। बेफोरबायदि सैमा आखुनि जायफोर सेंग्रा, जाय मानसि, बिथांमोनखौ आं गुरैयै खावलायो जे नार्भास खालामनो मोना, मानसिखौ नार्भास खालामनाङा। जे सोरबाफोर जुदि रोङा मोजाङै बुंहर जे ओरै नङा ओरैसो जानांगौ, ओरै नङा ओरैसो जानांगौ। नाथाय नार्भास होननायखौ जेब्लाबो खालामनो नाङा। आरो गाज्रि कमेन्ट मा नायनो, बेसेबां गाज्रि कमेन्ट नायनो। जोंनि बर' सेंग्राफोरनि आखु, गावबो रोङा मालायफोरा जुदि माबाफोर सेस्था खालामोबा, गोजौ जुदि आवगायलांनायनि बाथ्रा सिन्था खालामोबा, बेखौ खिन्थु गुरुत्त होआ। बेखौ बोरै गादबना दोननो हायो बेफोरबायदि खालामो। सलमान खाननि बिफाया बुंदोंमोननो, जुदि सोरबाफोर जुदि सोरनियावबा जुदि टेलेन्ट दङब्ला बेखौ अराय गोजौआव लानानै थां, नाथाय गादबना दोननो नाङा। बेफोरबायदिनो हिमेश्री सैमाया रानु mandolखौ गावनि फिल्माव हेपी हार्डी एंड हिर होननाय जा फिल्म, बेयाव मेथाइ रोजाबनो होबाय, फेमास जाबाय। सासे रेल स्टेशनाव गोग्लैनानै थानाय, रावजोंबो मिथिजायै सासे हिन्जावा दिनै बलिउडनि सुपारस्टार सिंगार मानो जाखो? बे जाबाय बिथांनि नाजानाय आरो हिमेश्री सैमायानि जाबायदि मानसिखौ अननाय। जे हिमेश्री सैमाया बिथांमोना जोबोर सासे फेमास सिंगार बलिउडनि। बिथांमोना जुदि अनोब्ला मानसिखौ, सासे गैजारोङि मानसिखौ जुदि अननानै जुदि हरसेनि गेजेराव फेमास खालामनो हायोब्ला, जोंनि बै गाज्रि कमेन्ट खालामग्रा बर' बिथांमोनखौ आं गुरै खावलायो जे नोंथांमोना बे आखुखौ गार। मानसिखौ हदाय उत्साह हो जे मोजाङै खालाम, ओरै खालाम, ओरै खालाम, ओरै थां, उमुक बानाय, ओरै बानाय होननानै बुं। नार्भासनेस दा खालाम। जेरैबायदि रानु mandolआ हरसेनि गेजेराव फेमास जाबाय, बेफोरबायदिनो जोंनि बर'नि गेजेराव सोरबाफोर टेलेन्ट दङब्ला
बिथांमोना ओंखारबोनांगो बिथांमोनखौ जों लानानै फैनांगो नार्भानेस खालामना हेल्प खालामनांगो बर'नि गेजेराव हेल्प खालामलांनाया जोबोर खम नाथाय गादबना दोननाया बांसिन बेनिखायनो आं गुरै खावलायो जुदाखौ दावगालांनो थाखाय खाबु हो राहा हो अननाय हो थुलुंगा हो गोजोन्थों।